हेलौ लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बराय हरबाय नै जों दा थाइबें खागासिनो दङ जोंना लोगोफोर ओरैबायदि फिथाइ थाइदों नै बेनिफ्राय ओरैबायदि फिथाइ नै ओरैबायदि लंला लंला जि गिदिर गिदिर जाखाबाय नै बांद्राय गिदिरबो नङा माने गोलाव गोलाव जखानियानो साइज थार नै आइया खागासिनो दङ नै जोंना नै बागाना रानजोब्बायमोन लोगोफोर सान्दुंजों बेनिफ्राय नै दिनैहाय अखा हानायजों लोगोसेनो आरामसे थांखांबाय अखाया बारा नङामोन एसेल'मोन होनबाबो थांखांफिनजोब्बाय आरो नै लोगोफोर जोंना थोरमुसा ओरैहाय मानबायबोबाय नै ओरैहाय थाइबेंखिसो थांनो नागिरदों खिन्थु बेखौ जों बिथिंहाय फैहोआ माने जोंहा ओरै थांलाय फैलाय थांनानै थाइबें खानांगौ नालाय ओमफ्राय नै थाइबेंआ नै फिथाइयानो फिथाइ माने खाजासिगोन आरो बेफोरो होमबाबो दिनै खाया बेखौ गाबोनसो खागोन नै फिथाइयानो नोगोद दं जाबखोलायनानैसो दं नै नैबेयावबो लाइन लाइननो थाइथामबावसो बेनाथ' थाइथाम अयथासार फिथाइ दं आयौ नै गोजौआवबो दङ नै गाहायावबो दङ नै बिफां फांफ्रोमबो माने फिथाइयानो फिथाइ बिफां फांफ्रोमावबो अयथासार फिथाइ दंखायो लाइन ल'खा माने ओरैहाय थाइबेंआ ओइथिं नै आइया खानानै फैगासिनो दं ओरैहाय आइया खाबोगासिनो दं ओरै आं खादों नैबेयाव बिदि दोनलांदां जमा नैबेयाव दा खननोसै माने मना लानानै बैयावबो दं नै जमा ओइयावबो दोनबोदों जमा जेरावबो दं बेबोनि थोरमुसा थाइबाय लोगोफोर थोरमुसाबो थाइहांबाय नै र' फिथाइखौ खोन्थानि आङो फिथाइया एसे ख्रि जाबोहांबायानो ओइनि फिथाइया थोरमुसनि हा खाखाङाखै थोरमुस फिथाइया एसे फिसा जाबोहांबाय माने थाइहांबाय देरहांबाय पटल फिथाइजों समान जाबोहांदों आरो ओइखौ खनबोदो नोङो बे ओरै थांनो नागिरगासिनो दं बेखौ थांहोआ जोङो बेखौ ओरै बोखोनानै ओरै हरनि फान्थाव बिलाथिया फांसे दंलायबावोसो नैबावनो थाइहांबाय एसे फिसा आरोना फिथाइ ख्रि जाबोहांबाय नैयावबो दं थाइहांबाय मोनजासिगोन ओरै थांथों माने ओरै फैहोआ थाइबें खानायाव खस्थ' जागोन नङाबा नैबेयाव जमा खानानै दोनदोंमोन माने आं नै दासो थिखांनोसै गिदिर जाखाबाय नै जायगायानो जाला माथो बेबो खाजाबाय नै मासे जारला खानोबो जारलाहाय लोगोफोर नैबेहालाय मा आखल जालायखो नै माने गान्थि मोनसेयावनो जि साइज थाइदों नै जरासे गोलोन्दां नै गोदोना दंलायबावोसो ओमफ्राय एखे फिथाइयाबो जखरथार अ सार फिथाइ लांनो फैदों ना हा सार होनाबा मा लालायबाव होनदों नामा सार होननांगौ नो गावसोरखौ नै बेहालाय जावजा जालायबाय नै जावजा नै थाइबें लांफैग्राया सफैबायानो सुगासिनो दङ बेखौ माथो बोखाराखै नायो नै ओरैबो दङ ओरैबो नै दिनै एसे बांसिन ओंखारदों खै केजि जायो नायनोसै सुगासिनो दं नै न'आव सुनानै दोनदों दस
माबाया जिर'थाबो थाइबेंनि फैसा मोनजेनबाय अब्ला जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय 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 बाय